दा थांनि जों गामियाव पिकनिक जानो बेखौ लोगो लाहरखाबाय आरोना बे जायैसै दा गोथाव बानलु बाथोन दुन्दिया होलायनानै सामब्राम गुफुर होलायनानै देनानै जानोसै गोथावनो थांनानै बेनि जायैयाबो गोबाव जाखाबाय गुवाहाटियाव जानाय दं ओंखायनो जोंनि गामियाव ओंखारनानै एसे जाहैनोसै ओमफ्राय फंबायखौबो दोनबोफानांगौ बेखौ लांफानोसै आङो दा दोनबोनोसै आरोना बैग्रि जाथावथाव ओमफ्राय जोंनि गामिनि हाल साल सिनारिफोरखौ देखायनोसै आं नै सहैबाय जानाया लोगोफोर मोनसे बानलु बाथोन देखाबाय बिराद जारौ जारौ नै जाग्राफ्रा नै रावबो गैया फेमिलि गोजा हा बानलु बाथोना नै सामब्राम गुफुर गैया ओमफ्राय माबा गैया दुन्दियाबो गैया ओरैनो बानलु गोजा गंगार दुन्दिया बांद्राय गोखै नङा नोंसिनाबो बैनिया गोथावसिन दे जालाय जाया नोंसोर जाया माबायदि गोथाव बेखौ जाबा आहा मन'बासो जानाय बायदि मोनो गैला नै मन' जोब्बाय एथ' बुरजाखौ हा गारग्रा जादों नै बेगरफ्रा खुबोनो हागोन ना बैलाय नैबेना बांसिन सिङाव दं नोंहा नोंनिफ्राय जानो हाया बानलुखौ जा मोनसे बिदि अख्लादो संख्रि फुनदो बानलु फुनदो गब सोदो बेबायदि सोदो सारि एग्जामा सारिथायाव सारि लास्टआव इको दं होलांनानै खालामना सिखारजोबबा गैला 11थाल'सै दां एथ' बुरजा बानलु बाथोनाबो गैला नै बैग्रि जानानै लोगोफोर गामियाव एसे ओंखारबोलायबाय आरोखि ना बेरायफैलायबाय लामा लामा फोथाराव थांनो नागिरदों दा नैबेनो जोंना गामिनि हाल सालफ्रा माबायदि खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव नायगाव होनो आरोखि ना जोंनि गामिखौ ओमफ्राय नैबे जाहैबाय जों बल जोग्रा फोथार जों गामिनि दिनै साख्रि लाग्रा सेंग्राफोर फैयाखैब्रा रावबो फैदोंसो दंलायदोंमोन आं ओमफ्राय जों दा ओरै दुब्लिजों ओंखारलांसै आरोखि ना दुब्लिजों थांसै थाबायलांसै फोथाराव फैबाय नालाय रावबो गैला फोथारावबो ओंखायनो दुब्लिथिं ओरैनो बेरायलांसै ओंखारलांसै दुब्लियाव थांनायाबो गोबाव जाबाय ओंखायनो दुब्लियाव थांसै नामाय बोलायबाय आरोखि ना दुब्लिबारियाव नै दुब्लिबारियाबो खर'लाबाबसेल' जोंना ओमफ्राय बै बारनाय गामिया जाबाय बर' फोथार होनो नैबे ओरै दुब्लिनि ओरैजायखौ बै नुहुरनाय गामिखौ गामि खाथिनि सिनारियाव बेरायफैलायबाय आरोखि ना जों बिमायजों आंजों बेनो गामि खाथिनि सिनारिया लामायानो जाला बायफ्लंजोब्बाय दै बानाजों बायफ्लंजोबनाय बे गाइसमोन लामाया धिरबिल थाङो बेजों बे लोगोफोर एरि माइ गायनाय दुम नालाय दै मोना नालाय ओंखायनो दै सोदों आरोखि ना दुब्लिफ्राव नैबेनिफ्राय लांदों दैखौ ओरै फारसेथिं नागाराखै नैबेखौ बान्दो थेस'दों ओमफ्राय ओरै फारसेथिं लांदों नैबे दुब्लियाव सोदों आरोखि ओमफ्राय नै सिनारिया हाजो सेर बिराद मोजां गामि एरियानि दैखौनो रानथेजोब्बाय नै गासिबो एरि माइ गायनानै बै गोजौआव थेदों आरोखि ना ओमफ्राय दैया नैबे गाहायथिं सेमफैजोब्बाय